हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौ अल प्रेस खालामना ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरा नोंथांनाव सिगांग्रो मोनहैयो। दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै। दिनै आं मोनसे बर'नि एलबामनि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि बे एलबामखौ दासिमबो नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन। बे भिडिअ एलबामखौ एज ए फिल्म एन्ड प्रडाक्शनाव आपल'ड खालामनानै होनाय जादों लोगोफोर। नोंथांमोनहा नायाखै अब्ला नायनो हागोन। बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैदों जिउनि अनजालि। बे अफिसियेल मिउजिक भिडिअआव फावखौ खालामनाय नुनो मोनगोन ज्वदwb आरो मनालिसा। डब एन्ड एडिटरखौ खालामदों मिहिर बसुमतारी। कनसेप्ट एन्ड डाइरेक्सनखौ खालामदों निजोम बसुमतारी। मेकआप पुर्निमा बर'। बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों देंखो रानि आरो जारिमिन। रिलिक्स एन्ड टुनखौ खालामदों देरहा एक्स ब्र'। प्रडिउसार जोंसार बसुमतारी। नोंथांमोनहा जुदि दासिमबो भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब आरो लाइक खालामना चेनेलखौ जौगाहोदो। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय।